हेल' एभ्रिवान, खुलुमबाय। नै दिनैहाय नैबे थाइगिरखौ संनो नागिरदों आरो दा मा लाबोनाय जायो नायनोसै। ना लाबोयो ना अमा लाबोयो, जेजों लाबोयो बेजोंनो संनानै होनोसै। ओमफ्राय नैबे उदासिनै रानजोब्बाय, बेखौहाय आलुजों एवनोसै आङो लोगोफोर। मैया बाजाराव फैदोंमोन नालाय आइया फुजा खरसा लांफैदोंमोन, ओमफ्राय बे थाइगिरखौ लाबोफादों आरो दा बेखौनो संनोसै। थाइनैसो दोननोसै, माखासेखौ संनोसै ओमफ्राय लोगोफोर। आलुजों उदासिजों एवग्रोबाय आङो नै। अमा बेदरखौ नै आङो एसे रुनानै लाग्रोबाय। सुनानै रेडि लाखाबाय आङो थाइगिरखौबो ओरैजाय नै अमाखौबो। अमा बेदरखौ मोजाङै एवनानै नै दा थाइगिरखौबो होसनखाबाय आङो। मोजां एवखाबाय नै, ओमफ्राय दै होनोसै दा। आंबो संफेराखैमोन, दिनैसो संजेनदों आरो थाइगिरजों अमाजोंखौहाय। ओमफ्राय नै ओरैहाय हांसो बेदर दंमोन, बोरैबा गोसोमसो नुबाय। सेंग्राफोर बल गेलेनानै मोनदोंमोननो, बेखौनो जाख'नो हायि दिनै दाबो दङ। आंथ' जाखाला नायनानै बोरैबासो नुबाय आंहा। दै होखाबाय नै आराम गोदौ होनोसै। माबायदि जायो जानायसै दिनै। मोनबाय नै आंना ओंख्रिया। बिदै दोननोसै, ओंखाम लगायनांगोन नालाय बोरैथो मोननै मोनथाम संबावनो, ओंखायनो बिदैखौनो दोनबाय आं नै थाइगिरजों अमाजों। जानायसै दिनैहाय। खुलुमबाय लोगोफोर, नै आं दिनै जानायनि लाबोलायबाय भिडिअ'खौहाय। नैबाव दं आंना थाइगिरजों अमाजों। थाइगिरजों अमाजों दिनैसो फार्स्ट टाइम जानो नागिरदों आरो आङो। जाफेराखैमोन, संफेराखैमोन, नुयो खोनायो। ओमफ्राय दिनै आं नैबे थाइगिरजों अमाखौ संनायथारबाय आरो जानोसै माबायदि मोनजायो लोगोफोर। बिदिबा आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो आरो गोदानै फैनायफोरा साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै होलांदो लोगोफोर। नैबाव दङ थाइगिरजों अमा, ओमफ्राय नैबाव दङ आलुजों उदासिजों फ्राय आरो, ओमफ्राय नैबे जे लादों आङो सामब्राम बानलु। बिदिबा आं जानोसै। खाथियाव मिस्थ्रिफोर दं नालाय, ओंखायनो दावराव जादों आरो एसे, खामानि मावदों नालाय। नैबेखौ सिफ्लेना लाग्रोनोसै आङो। बानलु बाथोन देनाय जायाखै नालाय, ओंखायनो बेखौनो सिफ्लेनानै जानोसै आं सामब्रामजों बानलुजों। ओमफ्राय नैबे आलुजों उदासिजों फ्राय एवनाय आरो, जा मोजां मोनो जानो। अमा बेदरानो। बिदैखौ लोंनायसां। बिराद गोथाव जादों। दिनैसो फार्स्ट टाइम जाहोदों आङो थाइगिरजों अमाजों, संफेराखैमोनबो। अमा बेदरा नै। थाइगिरखौनो आंनि बोराया हादोंमोन नालाय, उल्थासो हादों, ओंखायनो नै अरबाबो जनो नागिरा।
हालदै गैयि बायदिसो नुबाय संख्रि बिदिनो अब्ला आंनि भिडिअआ एसेनोसै थाइगिरजों अमाजों जानानै बिराद मोजां मोनबाय आङो जाफेराखैमोन संफेराखैमोन दिनै जानायबाय गोथाव मोनबाय आरो गैया नै अबावबा मन' जायासै उल्था हाबायना आंहाबो उदासे हादोंमोन मिन्थियाखै बिदि हादों होननानै बाजार थांनो नागिरदोंमोन लोगोफोर फुजा खरसा लायनो ओमफ्राय हनै दिनासो बोरैबा खोमसि जाजोब्बाय आरो मोनानाय बादि जाबाय अखा हाहां जानानैनो मा खालामबावनांगौथाय थांजागोन ना थांजाया दसे नायथ'नोसै दा थांनाय जाबा नोंथांमोनजों एसे शेयार खालाम नैबावहाय एसे मानसि खम बेयाव नारदिनि 10 টাকা 10 টাকা কয়টা দুইটা जा बिरखा दिनै फुजानि नै आंहा खनबानिबो लोगो मोनबाय जोंहा लोगोफोर